Good morning लोगोफोर नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायना लाग्रोबाय बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों नैबे फट'खौ नोंथाङा गिबियावनो मोजाङै नोजोर होना नायग्रो बेनि उनाव नोंथाङा मोजाङै खोनासंदो दसे सम बे गथ'आ मैया थिनथानिफ्रायनो गोबानानै दङ बे गथ'साया 14 बोसोरनि हौवासा बियो रायज्लाय रोङा मुङा जाहैबाय मोगथां हाज'वारि बिफा नामा जतिस हाज'वारि गामि जयलागा गुरुबासा चिरां डिस्ट्रिक्ट जुदि सोरबाफोर बहाबा नुदोंबा लोगो मोनदोंब्ला अनानै नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खोथा हरदो बियो रायज्लायनो रोङा बे गथ'आ माने महाबाफोर जुदि थांनानै आन्दायसननानै फैफिननो हायाखै रोङाखै जानो हागौ बेखायनो खना खनला जायगाफ्राव बा आंनि भिउवार्सफोर आंनि लोगोफ्रा महाबाफोर जुदि नुयोबा खबर हरदो अनानै भिडिअखौ शेयार खालामना होदो बे गथ'आ न'आव फैफिननो मोननाय बायदि आरो बे न'खरनि मानसिया बे गथ'खौ मोननाय बायदि माने जोबोद हालाय हाफाय जागासिनो दङ जों गोबां नागिरगासिनो दङ नाथाय दासिमबो मोननो थाङाखै बेखायनो भिडिअ आखारै बा भिडिअनि गेजेरजों खावलायनो थिननाय जाहैबाय बे गथ'खौ सोरबाफोर नुयोब्ला खोन्थाहरदो होननानैहाय खावलायदों बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायबाय बे गथ'खौ नोंथांमोना माबा नुयोब्ला भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों आसा खालामदों बयबो भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै आरो बे गथ'खौ मोनफिनगोन होननानै गिदिर आसा खालामबाय बाय बाय